जे बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों दुखुनांथाव भिडिअआ जाहैबाय मा तारमाने रिसेन्टलि आं मिथिनो मोननाय बायदिब्ला नैबे बाबुल रामचियारिया पुर्निमा बर'खौ लानानै खारनानै दङ बिसोर जाहैबाय मा उदालगुरि जिल्लानि सानैबो उदालगुरि जिल्लानि आं एड्रेसखौ आं स्क्रिनाव होदों बे एड्रेसखौ आं तारमाने बिथांमोना मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बोहैथि दाननिनो जुलाइनि 11 तारिख बेवहाय बिथांमोना गोमानानै दं आरोखि मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बाबुल रामचियारिया बिदेशआव खामानि मावनो थांदोंमोन जेनेबा न'खरनि माखासे हयथ' गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय निश्चय बिथाङा गुबुन रायजोआव खामानि मावनो थांदोंमोन दा बे बाबुल रामचियारि बे ब्रादारा दिनै माने नैबे पुर्निमा बर' आं स्क्रिनाव होबाय थानायखौ बेखौ लानानै खारबाय आरोखि बे दा बेखौ न'खरनि सुबुं सोद्रोमाफ्रा आंनो फोरमायहरदों आरो नोंथांमोनहा जुदि मानसिखौ माने नुब्लायबायोब्ला अन्नानै आं स्क्रिनाव होबाय थादों नाम्बार बे न'नि नाम्बार बेवहाय नोंथांमोनहा कल खालामनानै फोरमायहरबानो जाबाय बिनि गिबि हिनजावा दिनैसिमबो बेखौ हास्थायदों मानोना बेहा गथ' सासे दङ 5 बोसोरनि गथ' दङ मानोना बेहा गथ'खौ खांनांगौ फेदेरनांगौ मानसि खालामनांगौनि बाथ्रा दङ आरो जाय मानसिखौ बे लानानै खारदों बे लानानै खारनाय मानसियाबो दिनै गथ' गोनां आं नोंथांमोन होदों पिक्सारावहाय बे पिक्साराव होनाय गथ'खौनो बियो लानानै खारदों माने पिक्साराव होनाय गथ'खौबो माने थांफाबाय आरोखि जाय पुर्निमा बर'जों बे सासे उन्दैसा गथ' बामनाय दङ बेखौ बियो लोगोआव लांफादों होननानै जों मिथिनो मोन्दों आरोखि दा बेनिखायनो जोंनि बर' हारिनि सांग्रां नोगोरारिफोर नोंथांमोना जेरावखि थाया मानो हयथ' दिल्ली बम्बे माद्रास कलकाता बेंगालुरु जेरावखि थाया मानो नोंथांमोना आंनि बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव नोंथांमोनहा माने कल खालामना सोंहरबानो जाबाय बे न'खरनि नाम्बार बेनिफ्राय मानसिखौ नुमारनो बे बाबुल रामचियारि आरो पुर्निमा बर'खौ नुमारनो नोंथांमोनहा अननानै हमनानै हरदो आरो न'खरनि मानसिनो गथायनानै हरबानो जाबाय मानोना संसार जानायनि बाथ्रा दङ गथ' गथाय खांबाय दिनै गथ' गथायखौ माने फोरोंनांगौ फेदेरनांगौ फोलावनांगौ बेनिखायनो आं बुंगोन बाबुल रामचियारियाबो जे बाबुल रामचियारि नोङो जेरावखि थाया मानो नोङो जेब्लायबो नोंनि गिबि हिनजावखौनो गोसोखांनानै आरो नोंहादि सासे गथ' दङ बे गथ'नि सायाव नोंहा अननाय दंना गैया नोङो बिनि सायाव अननांगोन आरो नोङो जायखिजाया राहायैहाय नोङो बेखौ अननानै नों फैनांगोन नोंनि बिसि गिबि आरो नोंनि गथ'खौ नों अननानै फैनांगोन आरो दिनै नोंखौ थानायाव एफआइआर होनाय जाबाय बेखौ आं मिथिनो मोन्दों न'खरनि मानसिफ्रा नोंसिनि न'खरनि मानसिफ्रा आंनो फोरमायहरबाय जे नोंखौ थानायाव एफआइआर होनाय जाबाय जे नों बेफोरबायदि खामानिखौ मावनाङा दिनै नोङो फिसा थाखाबाय आरो बेबो नों आरो गुबुननि माने फिसा गोनांखौ लाना खारबोनाया बे बिराद साननो गोनां आरोखि नों बबेयाव लब जाखो माखौ लब जानानै दिनै नों बेफोरबायदि खारदों बेनिखायनो आं नोंखौ बुंगोन फंबाय जे नोङो जायखिजाया राहायै नोङो गोरोन्थि नों मावफ्लांदों न'आव दर नोंखौ न'खरनि मानसिया निमाहा होगोन दिनै नोङो सानस्लाबनो हायियाव निस्सय नोङो बायह्रानिफ्राय न'आव फैनाय लोगो लोगोनो नों दिनै न'आव नोङो बिसिजों थायाब्लानो गुबुन हिनजावखौसो लाना खारनाया बे बिराद साननो गोनां नोंनि थाखाय मानो बेफोरबायदि जादों नोङो बिराद माने नोंनि अनजालि बिसिया नोंखौ बिराद दुखु मोनदों आरो नोंखौ हास्थायदों दासिमबो नोंखौ हास्थायदों नोंनि थाखाय दिनै हालाय हाफाय नोंनि बिसि गिबिया नोंखौ नागिरगासिनो दङ गतिके नोङो बेफोरबायदि खना खनलायाव थानानै नों लाब गैया नोंखौ पुलिसफ्रा जुदि हमो नोंखौ मबाइलजों ट्रेक खालामना हमखागोन गतिके नों गावनो नोङो थानायाव सारेन्डार खालाम आनखि नङाबा नों गावखौ नोंनि गिबि बिसिनो नों फन हरनानै लेंहरनानै नों थांफिनबानो जाबाय जे गोरोन्थि नोंगौ मानसिया जिउआव गोरोन्थि मावफ्लाङो आरो बै गोरोन्थियाव खेबसे जों मावफ्लांबायबा जोङो बे गोरोन्थिनिफ्राय नों गावखौ सुद्रायनांगौ गावखौ जे सानफिननांगौ जे आं मानो बेफोरबायदि मावफ्लांखो आरो आं जिबनाव बेफोरबायदि मावला नों बेबायदि साननानै नोङो थार लामाजों हान्थिनो नाजाफिननांगौ दिनै नोङो न'खराव गैयिनि थाखायनो जेन'बा नोङो न'खरखौ दैदेननो गथ' गथाय फिनो होननानैनो नों दिनै बिदेशआव खामानि मावनो थांबाय आरो बिदेशआव नों दिनै खामानि मावनो थांनाया नों दिनै बेफोरबायदि गियानखौ सोलोंनानै फैबाय नामा नोङो दिनै बेफोरबायदि गियानखौ सोलोंना फैबाय न'आव नों फैनानै बिसिजों थाफैनो नालागे न'आव फैनाय लोगो लोगो नों गुबुन हिनजावखौसो लाना खारनाया बिराद साननो गोनां बाथ्रा ना आरो बे पुर्निमा बर'ना मा होनो बेहा फिसाय दंना गैया नोंहा मालाय फिसाय दंना गैया बे गथ'आ नों सोरजों जोनोम जादों नोंहा फिसाय दंना गैया होनबा नों फिसाय थासेयाव गुबुन फिसायखौ गुबुननि संसार थाखानाय गुबुननि न'खर थाखानाय हौवाखौ नों मानो फथायखो बेफोरबायदि पापखौ नोंसोरो जिउआव माबायदि रुजुनांगोन नोंसोर मोनथिदों नामा दिनै गथ' गथाय थाखासेयावबो जुदि नों सिख्ला मानसिबा मा बेलेग खोथामोन ना दिनै नोङो सिख्लाबो नङा नों हाबा जाखाबाय अलरेडि गथ' गथाय दङ नोंहाबो होमबा बे गथ' गथाय थाखानानै मालायनि फेमिलि गोनां मानसिजों मानो नों बेफोरबायदि खालामखो बेवहाय
पुर्निमा बर'निबो बिराद गिदिर दाय दङ आरो लोगोसे बाबुल रामसियारिनिबो गतिके आं खावलायगोन बिथांमोनखौ जेरावखि नुवा मानो आं दा मोनथिनो मोननायाव रिसेन्टलि बिथांमोना गुवाहाटियावनो दं बायदि खोनादों गुवाहाटिनि बिसोरो अबावबा थाखोमानानै खामानि मावगासिनो दं हयथ' अबावबा हटेलाव अबावबा माबायाव बाराव अबावबा बिभिन्न माखासे कम्पानिफ्राव निश्चय बिसोर सानैबो खामानि मावनानै दङ स' गतिके गुवाहाटियाव थाग्रा जोंनि ब्रादारमोनखौ आं खावलायगोन जाय नोंथांमोनहा एक्टिभलि जेनेबा नोंसोरो समाजखौ बर' हारिखौ आलाय सिलाय जानो बानाय बेफोरबायदि थासारिनिफ्रायनो नोंसोरो जेरैबायदि रैखाथि होनो सानदोंमोन सानो जे नोंसोरो अननानै बिसोरखौ नोजोर होबानो जाबाय जे बाबुल रामसियारि आरो पुर्निमा बर' आरो बेखौ नुमारनो आं स्क्रिनाव होबाय थानाय बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोनहा खिथाहरबानो जाबाय आं एड्रेसखौ आं स्क्रिनाव होबाय थाखादों बिथांमोनहा बबे जायगानि होननानै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बे माखासे गामिनि आरोखि आं स्क्रिनाव होदों गामिखौ आं एसे बावबाय दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अनमाननो जि न'खरनि मानसिफ्रा आंखौ खावलायहरनायलाय जे मानसिखौ नुमाननो बिदिनो मानसिखौ सिनायथोंसै आरो मानसिखौ सिनायनायनि थाखाय भिडिअ'आव होदो आदा होननायखाय आङो दिनै आङो बे भिडिअ'खौ बिथांमोननि माने खावलायहरनायलाय आं बिदिखौ बानाय जाबाय अननानै आं खावलायदों रायजो राजा नोंथांमोन बिथांमोना जेरावखि थायो मानो बे पुर्निमा बर' आरो बाबुल रामसियारिमोनहा बिसोरखौ जायखिजाया राहायै हमनानै हरो बेखौ आं खावलायबाय आरो जुदि बे भिडिअ'खौ नुमारबायदोंबा पुर्निमा बर' आरो बाबुल रामसियारि नोंसोर सानैया गावबागाव न'आव गिदिंनानै थांफिनदो न'नि मानसिखौ कल हरनानै नोंसोर जुदि गोरोन्थि मावफ्लांबाबो जिउआव बेखौ नोंसोर खेमा बियो नोंनि समाजाबो खेमा होगोन आरो दिनैनिफ्राय आं बेफोरबायदि मावला नोंसोर सरबांसा लानांगोन समाजाव आरो बेफोरबायदि मावनानै नोंसोरो जेन' गावखौ सुद्राय आरो गोजोन जायजों नोंहा जे गिबि हिनजाव दं फिसा फिसौ दं बेफोरखौनो फेदेरनो फोलावनो मानसि खालामनो नाजा दिनै नोंसोरो फेदेरनो फोलावनो मानसि खालामनो नाजालै नोंसोरो बेफोरबायदि गियान सोलोङोबा गथ' गथायखौ मा फोरोंगोन अब्ला गथ' गथायखौ नोंसोर मा गियान सोगोन साननांगौ दं बिराद मेलेमाव साननांगौ ओरैनो नङा गोरलै नङा नोंसोरखौबो नोंसिनि बिमा बिफा ओरैनो खाङाखै ओरैनो फेदेराखै ओरैनो फोलावाखै दिनै नोंसोरो मा बिमा बिफानिफ्राय गोरोंसिन जादों नङा होमबा दिनै हाबा जाबाय गथ' गथाय खांबाय आरो दिनै बेफोरबायदि गियानखौ मानो सोलोंबावदों बिसि थाखानानै फिसा थाखानाय आरो मानो ओंखायनो आं खावलायदों सानख्लायफिन मोजाङै सान थोंगोर लामा एबा सिदा लामाजों थाबाय गिदा गिदि लामाजों दा थाबाय गावनि थाखानाय अनजालि बिसि आरो फिसा फिसाखौ मानसि खालामनायनि थाखाय जेब्लायबो सिन्था खालाम आरो खामानि मावसा नों बिदेशआव थां प्रब्लेम गैयाब्रा नों बिदेशआव थांदो खामायनानै फैदो न'खरखौ नायदो न'खरखौ गावनि गथ' गथायखौ मानसि खालामदो देनां थैनोसै समाव हयथ' नों फिसानि अननायावनो जुदि नों फिसाखौ मोजां फोरोंनो हायोब्ला फिसाया नोंखौ नायफिनगोन ना नों बोराय बुरै समाव आरो नों जुदि दानो बेफोरबायदि गियान सोलोंना लाखायोबा नोंनो लामायानो गैखाला आरो लामायानो नों खोमसिखासै नों माखौ लब जानानै मालायनि देहाखौ बबेखौ लब जानानै मानो खारदों ओंखायनो आं खावलायबाय गुरैयै आं खावलायहरदों जे फंबाय बाबुल रामसियारि आरो पुर्निमा बर' बिनानाव नोंसोरो जेरावखि थाया मानो नोंसोर जुदि भिडिअ'खौ नुदोंब्ला कल खालाम न'खरनि मानसिफोरनाव कल खालामनानै गावनि दायखौ नोंसोरो सिमान जानानै समाजाव निमाहा बिदा नोंसोर था आरो मोजां लामा गोजोन संसार दा नोंहाबो नोंनि फिसायजों जाहैफिन आरो बाबुलाबो नोंनि हिनजावजों जाहैफिन आरो आं खावलायबाय जुदि बिथांमोना जुदि फैयोबा नोंसोरो अननानै रायजो राजाफ्रा मानसिखौ सिनायनानै जेन' हमो बेखौ आं खावलायबाय आरोखि गोजोन्थों